सोरां मन्जु थिएटारखौ लानानै 50 बोसोरनि सनाथि मेथाइ फोरबो फालिनो साखाफारा बिगोमा चन्द्रकान्त मोसाहारिया 1974 मायथाइयाव चन्द्रकान्त मोसाहारिनि दैदेननायाव जोनोम मोननाय सोरां मन्जु थिएटारा दासिम आबुङै 50 बोसोराव आगान होबाय। बजालि जिल्लानि लेस्रायाव जोनोम मोननाय सोरां मन्जु थिएटारनि 50 बोसोरनि सनाथि मेथाइ फोरबोखौ गाजा गोमजायै फालिनो साखाफारा जादों बिगोमा चन्द्रकान्त मोसाहारिया। 14, 15 आरो 16 फेब्रुवारियाव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै लादों सोरां मन्जु थिएटारनि 50 बोसोरनि सनाथि मेथाइ फोरबोखौ। बिटिआर, बिटिसि आरो बिएसि गोरोबथा जानायनि आगोलाव सोरां मन्जु थिएटारखौ दैदेनबोनायाव सोरां मन्जु थिएटारनि बिगोमा चन्द्रकान्त सेखा मोसाहारिनो जोनोमगिरि बिफाया होलांनाय 65 बिघा हा दंमोन। नाथाय थिएटारखौ फोथांनानै लाखिनो थाखाय हाखौ गुबुननो फानै दिनै 8 बिघाल' दंसै। लोगोसे बिथां चन्द्रकान्त सेखा मोसाहारिया माखासे बोसोर सिगांनिफ्रायनो 50 बोसोर आबुं जायोब्ला सोरां मन्जु थिएटारखौ बन्द खालामनाय जासिगोन होनना रायजो राजानो फोरमायबोदोंमोन। नाथाय बर'नि मेलेमजिबि समाज सिबियारि बिथांमोना सोरां मन्जु थिएटारखौ बन्द खालामनो नाङा होननानै खावलायदोंमोन। बिगोमानि सावस्रिया जेसेबां सम गोख्रोङै थागोन एसेबांनो दैदेनलांबाय था, जेरै हायो खुंथायनिफ्राय मदद होबाय थागोनखौ खोथा होनायनि थाखाय बन्द खालामनो लानाय बाथ्राखौ बोखारफिनना लानानै जेसेबांसिम थांना थागोन एसेबांसिम दैदेनलांनो थियारि जादों बिगोमा चन्द्रकान्त सेखा मोसाहारिया। फैगौ 14, 15 आरो 16 फेब्रुवारियाव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो लानाय 50 बोसोरनि सनाथि मेथाइ फोरबो फालिथाय हाबाफारियाव गासै समाज सिबियारि, हारिमु सिबियारि, थुनलाइ सिबियारि, राजखान्थिगिरि, रायजो राजा गासैखौबो दोलै नोगोरै बाहागो लाहैनो गुरै खावलायहरदों सोरां मन्जु थिएटारनि बिगोमा चन्द्रकान्त सेखा मोसाहारिया। मा बुंनो सानो माने आंथ' आरो महरखौ होबायानो थानांगोन आरो आंनियावनो गोसोआ ओरैबो जालांदों आरो दर्शकफोरखौ नुनानै ओरैनानै थिएटारखौनो खालामनो गोसो गैला होननानै आङो गेजेर इउटुबावबो होदों। बर' थिएटारखौ गारसिगोन आं, इन्टारेस्ट गैलिया, माने जेबायदि सहाय मोननांगौमोन बर' समाजनिफ्राय बे थिएटार नायनायखौ बुंदों आरो थिएटार नायनोनो फैया माथो रावबो। गोदोनि बायदि गैला। गोदोथ' थिएटार होनना बुङा मानसिफ्रा फिलाप जालाङोमोन, हला फिलाप जानानै सेकेन्ड श' मारियोमोन। আজি नै 10 बोसोर 12 बोसोरनिफ्राय कुनु सेकेन्ड श' होननाय शब्दखौनो मोनासै आङो। माने जाबाय बर' थिएटार नायग्राफोरा एकदम खमिलांबाय गैथारलिया। मानो होनब्ला हनै जोंहा माबायाव मबाइलावबो नुयो। बे मबाइलाव नुनायनि थाखायनो जोंहा बर' थिएटारखौ माने इन्टारेस्ट गैला। जों मबाइलाव नुखायो जोंलाय मा थिएटार नायनो थांगोन। এই मबाइला माने जोंनि माने सोरां मन्जुखौल' नङा, बर' थिएटारफोरखौ सेस खालामना होबाय आरो এই मबाइलानो। दा बेखौ सानबा गारनो गोसो, खिन्थु किसुमान दा बर' समाजनि गेजेराव बुङो जे आदा नों जुदि थिएटारखौ गारोब्ला 50 बोसोरनि उनाव अब्लाना नों बायदि द्वितीय बेक्ति कुनु मेनेजार सासे ओंखारनाय नङा बर' समाजनि गेजेराव। गथिखे जों नोंखौ रिकुवेस्ट खालामदों, नों बर' थिएटारखौ फोथांना लाखिनांगोन नोंनि देहा थासान्दियालागि। अब्लानो आं बुंनो गोनां जायो मा खालामनो राइज। दिनै देग्लाय आं 50 बोसोराव गल्डेन जुबलि खालामसिगोन। बे 50 बोसोरनि आगोलावबो आं 5 बोसोर लांदां पार्टि खालामदों, माने खुला पार्टि। बे खुला पार्टि 5 बोसोर खालामनानै नै दिनै 55 बोसोर जाबाय आं। 55 इयार्स आं थिएटारनि माबायावनो हारिमुनि नामावनो आंनि जिबनखौ दान होबाय। दा बेबायदि आं गारनो गोसो गैया। नाथाय बेखौनो बुंदों जे सरकारनि फालनिफ्राय एसेब्ला जुदि अनसुंथाइ मोनबाय थायोब्ला, बर' समाजा जुदि आंखौ अनसायोब्ला, अनेक दर्शकफोरा जुदि आंखौ लायोबा, अब्लानिया बे सोरां मन्जु थिएटारा थैया। जेलासिम आं थांनानै थागोन बे चन्द्रकान्त मोसाहारिया, अब्लासिम आंनि सोरां मन्जु थिएटारा थांनानै थागोन होननानै आं स्टेजे लेक्सार होबोयो। सिनायथि होनायाव आं आखाइ फारनैखौ खबजना बिथांखौ खुलुमहरो। आरो नै देग्लाय आंहा गल्डेन जुबलिनि सम सफैबाय। आंहा मोनसे चेलेन्ज दंमोन, बे सोरां मन्जु थिएटारखौ हारसाफोराबो हायाखै गल्डेन जुबलि खालामनो। नाथाय आङो बे सोरां मन्जु थिएटारखौ गल्डेन जुबलि खालामगोन होननानै आंहा मोनसे गोथौ थांखि दङमोन। बे गोथौ थांखिया आंहा लासै फैनानै जाफुंबाय होननानै बुंबाबो जेबो गोरोन्थि गैया। नै फेब्रुवारि दाननि 14, 15, 16 तारिखआव आंनि न'खराव, आंनि सेथ्लाय गेजेराव बेहायनो आं बे गल्डेन जुबलि सानखौ फालिनाय जागोन। बे देग्लायबो थांनाय बोसोरनिफ्रायनो बुंबोदों आं स्टेजाव गाखो जे आंहा बे
फेब्रुवारिनि 14 15 16 आं गल्डेन जुबुलि खालामगोन गतिके गताय रायजो राजाफोरा आं खुलुमनानै बुंदों गताय रायजो राजाफोरा जाहाथे आंनि दरखं मोखाङाव नुजाहैयो बहाय थानाय जानायनि सुबिदा दङ जेबो सिन्था खालामनो गोनां गैया मात्र आंखौ नोंथांमोना साबायखर बावहैनांगौ दिनै बे सोरां मन्दिर थियेटारादि गल्डेन जुबुलि खालामनो सानदों बाबा बे सोरां मन्दिर थियेटारा गल्डेन जुबुलि खालामनाया जाबाय बर' समाजनि दुगानाय बाथ्रा बे गल्डेन जुबुलिया आंनि थाखाय नङा आंनि थाखाय चन्द्रकान्त मोसाहारिनि थाखाय नङा बे समग्र बर' समाजनि थाखायसो जा दुगानांगोन जे बर'नि गेजेराव जोंहा मोनसे खनाले जयन्ति खालामबाय सोरां मन्दिर थियेटारा बेखौ जों अखेक धन्यबाद होनांगोन बे खोथाखौ दिनै बर' समाजा बुजिना नायोना नाया आं खोथानो हालिया आरो थेवबो आंनि साननायखौ आं खालामनो सानदों समग्र समाव जोंहा जेसेबां मन्त्रि एमएलएनि खोथाया माने बिटिआर बिटिसिआव जिखिनि जोंहा मन्त्रि एमएलए दं बर'नि गेजेराव इएम जिएम एमसिएलए हनै बाथौनि हनै माबा साहित्यनि थिग बिदिनो एबसुनि जोंहा फैबाय माबानि फिल्म जगतनि मानसि थिग बिदिहाय हारिमुनि मानसि गासैखौबो आं लिंजोबदो बेयाव जोंहा मोनथाम खन्द जादों मा आंनि दा गल्डेन जुबुलियाव बाबा ओरै रोखोम जादों जे 14 तारिखै आंहा जे बिटिसिनि आउटआव जा मोनसे सरकार होबावदो BKWSC बे BKWSCखौ आङो 14 तारिखै आं लिंनाय जादों बिथांमोनखौ आरो बेवहाय जोंहा मिहिनेश्वर बसुमतारिया फैगोन आरो जोंहा रमिय' बि नार्जारि आरो बिथांनिनो आखान्थि इएम एमसिएलएफोराबो फैगोन आरो बेनिफ्राय नैथियाव 15 तारिखआव आङो ओरैनोसो लाबाय जे जोंहा बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिला सार आरो लोगोसे प्रमिला रानी ब्रह्म थिग बिदिनो बिथांमोननि दल माने इएम एमसिएलए दल बिथांमोनखौबो आङो बै 15 तारिखआव लिंनाय जादों आरो जोंहा 16 तारिखआव जोंहा बे प्रमद बर' सार बिटिआरनि प्रमद बर' सार चिफखौ आं लिंनाय जादों बिथां लोगोआव जोंहा बिश्वजित दैमारि थांगोन दा बिदिनो बिथांमोननि लोगोआव बिथांमोननि बै इएम जिएम एमसिएलएफोरखौबो आङो बै सानाव लिंनाय जादों आरो जोंहा आलदायै लिंदों आङो हनै बाथौनि लिंदों साहित्यनि लिंदों हनै जोंहा माबानि फिल्म जगतनि आरो कालसारनि आरो एबसुनि थिग बिदिनो गासै संगठनखौबो आं लिंजोबदों आरो नङाबा बुंगोन जे सोरां मन्दिर थियेटारनि बिगोमा आदाखौ जों सहानुभुति खालामदोंमोन मोनसे समायाव गथिखे जोंखौ मानो लिंदिया बे बाथ्राया जाहाथे बेरखांना फैया थिगानो गासैखौबो लिंदों फैया गावसोरनि बाथ्रासै खिन्थु आं लिंनो गोनांखौ आं लिंदों बाबा बहायबो बेनि गेजेरावबो जोंहा थांनाय आं लिंबोदों गेमस्रि जोंहा फिल्म एक्ट्रेस माने हेलेना फिल्म एक्ट्रेस आरो जा अनजालि दैमारि बिसोरो आरो जा सुलेखा बसुमतारि दा बिथांखौ आं लिंदों दा आरो लोगोसे माबा दंबावो जोंहा बिग्रायबो थिग बिदिहाय आरो फैला मेदालामनाथ' दंखायोनोखा थिग बेबायदिनो आं गोबां मानसिखौ लिंदों दा बिथांमोना आंनि न'खराव नुजाहोयोब्ला आंनि गोसोआ हाजासे गोजोननाय फैगौमोन आरो जे दङ सोरां मन्दिरनि थाखाय जथेस्थ' मोजां मानसि दं बिथांमोना आंनि माबाखौ फैनायाव दिनै आंखौ गल्डेन जुबुलियाव सहानुभुति खालामदों बे बाथ्राखौ आं बुंनो हागोन रायजोआ आरो जुदि बिथांमोना थाङाबा आंनि गोसोआ बायबाय आरो होनबानिया आं बुजिना मोनगोन जे खुगादोल'सो हारिमु नांगोन होनना बुङो खिन्थु दिनै गल्डेन जुबुलि खालामनायनि उनावबो जे बर' हारिमुखौ गल्डेन जुबुलि खालामनायनि उनावबो मानो आंनि न'खर गेदेर गोलावफोरा नुजाफैयासै होमब्लानो आंनि गोसोआ बायलांबाय अब्लानो आंनि थियेटारा गैलिया नुजाहैब्ला आं हाजासे गोजोन थाखाया गेदेर बुस्थु नङा आंनिया जाबाय मा थैनायनि उनाव जाहाथे बिष्णु राभा ज्योति प्रसाद आगरवाला हनै भुपेन हाजरिका बायदि जाहाथे बर' समाजनि गेजेराव जाहाथे जोंना थायो जे सोरां मन्दिर थियेटारनिया बबेनिमोन सोरां मन्दिर थियेटारनि बिगोमानि मुङा मामोन सोरां मन्दिर चन्द्रकान्त मोसाहारि आरो सोरां मन्दिर थियेटारा बेसेबां बोसोर खालामनाय बोरैहाय गल्डेन जुबुलि खालामखो बे बाथ्राखौ जाहाथे लिरगिरिफोरा जाहाथे लिरो जारिमिनाव लिरनो जाहाथे आंनि फिसौफोरा जाहाथे फरायनो मोनो आंनि थांखिया बेसो धन सम्पत्तिखौ लानानै आं धोनि जाना थानो लुबैयाखै आंनि उद्देश्यआ बेलेग जाहाथे माने मरिय अमर होननाय मोनसे शब्दआ जाहाथे बर' समाजनि गेजेरावल' नङा समग्र बेलेग जाथिनि गेजेराव जाहाथे थायो बेल'सो आंनि थांखिया नोंथाङा थांनाय समाव बुंबाय थादोंमोन 50 बोसोर जायोबा सनालि जयन्तिनिफ्राय सनाथि मायथाइनिफ्राय नोंथाङा सोरां मन्दिरखौ बन्द' खालामो थारैनो नोंथाङा बन्द' खालामसिगोन नामा बन्द' खालामनो हाया माने आंखौ गेदेर गोलावफ्रा हाजासे आंखौ बुंदो जे खावलायदो दे खुलुमदो नोंखौ
खिन्थु नों बुंदोंदि बर' थियेटार गारनाङा सोरां मन्जु थियेटारखौनो फोजोबनाङा सोरां मन्जु थियेटार फोजोबनाय माने दिनै बर' हारिमुवा सिनस्रि आरो बेराफारसेथिं 50 जन सासेजों बेकार हिन्जावसा हौवासाफोरखौ नोंथाङा फोथांना दोनदों बोसोरै आरो बेराफारसेथिं जे आंनि सोरां मन्जु थियेटारखौ लिंना लाना थानानै दाब दाब जायगायाव बायदि अनुस्थानफोरा अन्थत 1 लाख 2 लाख थाखाबाबो सहाय सहानुभुति मोनदों अनुस्थानफोराव आरो बर'नि गेजेराव जा मोनसे हारिमु दं बे बुस्थुखौ थियेटार महरै बे बुस्थुखौ दिनै गुबुन हारिनि गेजेराव जों दिन्थिबोनो हादों नोंथाङा दिन्थिदो गथिखे जा बेसेबां गौरबनि बाथ्रा गथिखे नोंथाङा गारनो हाया दा खालामथारनांगोन अब्लाना नों बेखौनो बुंबोयो जे नंगौ हसा आंनि खोथायाव गोसो गोजोननाय मोन्दों माने जौ लोंग्रा मानसिया जेब्ला जौ लोङा मोनाब्ला जेरै मोदोमफोरा खंफिबाय थायो आखाइफोरा खंफिबाय थायो थिग आंहाबो थिग बेबायदिनो जादों थियेटारखौ जुदि दैयानो मोनाब्ला स्टार्ट खालामनो मोनाब्ला अब्लानिया आंनि गोसोआ गोजोना बेमारि बायदि जादों दाउ बेमारि बायदि जायो সেইকাৰণে आं बेखौ बुंदों जे आं खालामगोन जुदि सरकारनि फालनिफ्राय एसे रां रुफानि मदद मोनोब्ला आं खालामबाय थागोन आं थैया सानदो सोरां मन्जु थियेटारा थांनानै थागोन बेखिनिखौ आं बुंबोयो रायजो राजाफोरनि सिगाङाव दा होआखै होनना बुंनो हाया होदों आरो बेखौ बुङोबा आंहा पाप नांगोन खारन बुस्थुआ आं जाबायदि सानदों जाबायदि लुबैदोंमोन बेबायदिखौ बिथांमोना होनो हायाखै आरो हाखायाबो माने माबा बुस्थुआ थांना थाथों होननानै थियेटारा थांना थाथों एसे एला अंखा होनो हागोन बेबायदिखौ बिल्डिं खानो होनो हाया बिसोरो गथिखे होदों माबायाव हाग्रामा महिलारि सारा आंनो 6-7 बार माने थाखा हरदों गावनि सरकार थानायाव हरदों आरो बिथांनिनो EM GM MCLA फोराबो आंखौ हाजासे सहाय खालामदोंमोन बेनिनो जेब्ला BTCआ आउट जालांबाय BTR फैबाय अब्लाना प्रमद बर' साराबो थांनाय बाराव आंनो 10 लाख थाखा होदों थियेटारखौ फोथांना लाखिनो थाखाय आरो लोगोसे बिश्वजित दैमारियाबो 5 लाख थाखा होदों आंखौ थियेटारखौ फोथांना लाखिनो थाखाय आरो बेनिफ्राय बे बुस्थुआ EM GM MCLA फोराबो बिथांमोननि EM GM MCLA फोरा आंखौ सहाय खालामदों बे दानिया फैलायबाय जोंहा BKWAC निफ्राय माने जा मिहिनेश्वर बसुमतारी शिबनि थ्रुयैदि जोंहा प्रणब बर' सारा आंनो 2 लाख थाखा सहाय खालामदों 2 बोसोरनि आगोलाव बेखिनिखौ आंनो सहाय खालामदों दे होआखैनोबा आं पाप जागोन मोन्दों खिन्थु मोननानै बेखिनि थाखाया थोआ दानो मानो थोआ ओजोंहा सरकारनिफ्रायसो मोनदों खिन्थु दरखंनिफ्राय आं थाखाखौ जिबायदि मोननो गोनां मोनाखै हनै दिनैनो नै दा इनबायना मानसियानो गैया बहुद जायगायाव बिदि जाबो देग्लाय आरो जोंखौ जाना होबाय मबाइलनि जुग फैदो সেইকাৰণে आं दा दुखु नाङो मुलाम्बा गाबो आं स्टेजआव गाखोनाय मेगन देवगारबोयो बर' हारिनि थाखाय आङो मा खालामदों मा खालामाखै आइ आफानि सम्पत्तिया 65 बिगा हा दंमोन दाबो नै आं मेगन मोदै ओंखारहांदों दुखु नाङो 65 बिगाखौ 65 बिगा हाखौ आङो थियेटारनि मुङाव फानै मात्र 8 बिगा हा थादों दा बर्थमान 8 बिगा दं बे 8 बिगा हादों दिनै आं खनालि जयन्ति खालामनो सानदों दिनै हाग्रामा महिलारि सारा जुदि बै समाव सरकार दानानै जुदि आंनो होआमोन एसे अनसुंथाइ होआमोन अब्ला 8 बिगा हायाबो थानाय नङामोन आरो आंनि जे गोथौ थांखि दङमोन जे गल्डेन जुबलि खालामगोन बे थांखियाबो जाफुंनाय नङामोन सिमां जागौमोन दा बिथाङा आंखौ सहाय खालामदों बेनि उनाव फैयै दा प्रमद बर'मोन सार बिश्वजित दैमारिमोन आंखौ सहाय खालामदों अनाय मिहिनेश्वराबो खालामबाय प्रणब बर' सारनि थ्रुयैदि दा बेखिनियानो आंखौ सहाय खालामदों बा बिथांमोनखौ आं बावगारनो हाया बिनिखायनो दा आं गल्डेन जुबलियाव गासै समग्र जेसेबां मन्त्रि MLA दं EM GM MCLA दं गथायखौबो लिंजोबदों बाथौनि लिंदों थ' एसे आगोलाव बुंबाय आं बाथौनिबो लिंदों साहित्यनिबो लिंदों हनै जा फिल्म जगतनि मानसि लिंदों हनै हारिमुनि मानसि लिंदों आरो जोंहा दिनै बिदिनो बहुद मानसिखौ लिंदों आरो एसे बुंबावनो आरो लिंदों गासै संगठनखौ आं लिंदों जाहाथे रावबो गाज्रि मोना खिन्थु दा आं सानना दङ बे 14, 15, 16 तारिखआव आंनियाव सोर नुजाफैयो बेखौल'सो आं नेनानै दं जुदि फैयाब्ला मोना सानना लासिगोन जे आंनि प्रति गैया सोरां मन्जुखौ अनसायनाय रावबो गैया हारिमुखौ रावबो मोजां मोना बेखिनिखौ आं बुंनो हायो नङा आरो जुदि फैयोबाथ' बिराद गोसोआ गोजोनबाय आंहा फैयोबा गतिके रायजो राजाफोरखौ आं खुलुमनानै बुंदों गासैबो जाहाथे आंनि बे गल्डेन जुबलिनि सानाव नुजाफैयो थानाय जानायनि थाखाय जेबो सिन्था खालामना थानाय जानायनि थाखाय आं जायगा होगोन थानायबो होगोन आरो जानायबो होगोन गोजान होनि दा बिदिनो बाबा बुंनो लाबाय बेवहाय नोंथाङा रायजो राजा बा सोरनिबा बा अनसुंथाइ लुगैदों नामा बा अनसुंथाइ हास्थायो नामा लुगैनायाथ' लुगैदों हास्थायाबा 15 लाख थाखानि बाजेट खालामदों सानथामाव 15 लाख बाराबो थांनो हागौ दा बेखायनो आरो आंनि खावलायनाय आरो बेयाव दाबि जाया सोरबा अननानै एसे एला हरोब्ला
आं एसे माबायाव सहाय सहानुभुति मोनजानो लुगैदों आरो एसे एला हरबा माने आंनि अनुस्थाना हयथ' मोजाङै खुंनो हागोन आरो नङाबा आं हेन मानसियाथ' 15 लाख थाखानि मानसि नङा दा प्रमद बर' सारदोबो रायलायदो एसे हरनायनि खोथा बुंदों माने हाग्रामा सारदोबो रायलायहैबाय देन थिग তেনেকৈ गेदेर गोलावफ्रा जितु EMDM MCLA दं एसे एला सहाय हरोब्ला आरो जा पाब्लिकफोरा ओरैनो 2000 1000 ओरैनो हरोबाबो तथापि आं सुन्दर भाबे अनुस्थानखौ खुंलांनो हागोन जि गोसो सानदों बे गोसोखौ जाहाथे खालामनो हागोन आरो हपफुलि दा हरो ना हरा खोथा हालिया आं बिदिनो खुलुमनानै बुंदों रायजो राजाफोरखौ जाहाथे रायजो राजाफोरा एसे एला आंखौ मदद होयो रां रुफादो माने आं दा नाम्बाराबो गैया नाम्बार होनो हागौमोन बे नाम्बाराव जाहाथे सोना हरो जाय जि हागौ बेखौ दाबि खालामा आं 500 हरो 100 हरो 200 हरो बेयावनो आं गोजोनगोन माने एसे एला सहायखौ नांगौ आरो लोगोसे बिश्वजित दैमारियाबो 5 लाख थाखा होदों आंखौ थियेटारखौ फोथांना लाखिनो होदों आरो बेनिफ्राय बे बुस्थुआ EMGM MCLAफ्राबो बिथांमोननि EMGM MCLAफ्रा आंखौ सहाय खालामदों बे दानिया फैलायबाय जोंहा BKWAC निफ्राय माने जा मिहिनेश्वर बसुमतारी शिबनि थ्रुयैदि जोंहा प्रणब बर' सारा आंनो 2 लाख थाखा सहाय खालामदों 2 बोसोरनि आगोलाव बेखिनिखौ आंनो सहाय खालामदों दे होआखैनोबा आं पाप जागोन मोनदों खिन्थु मोननानै बेखिनि थाखाया थोआ मानो थोआ ओजोंहा सरकारनिफ्रायसो मोनदों खिन्थु दरखंनिफ्राय आं थाखाखौ जिबायदि मोननो गोनां मोनाखै हनै दिनैनो नै दा इनबायना मानसियानो गैया बहुद जायगायाव बिदि जाबो देग्लाय आरो जोंखौ जाना होबाय मबाइलनि जुग फैदो সেইকাৰণে आं दा दुखु नाङो मुलाम्फा गाबो आं स्टेजआव गाखोनाय मेगन देवगारबोयो बर' हारिनि थाखाय आङो मा खालामदों मा खालामाखै आइ आफानि सम्पत्तिया 65 बिगा हा दंमोन दाबो नै आं मेगन मोदै ओंखारहांदों दुखु नाङो 65 बिगाखौ 65 बिगा हाखौ आङो थियेटारनि मुङाव फानै मात्र 8 बिगा हा थादों दा बर्थमान 8 बिगा दं बे 8 बिगा हादों दिनै आं खनालि जयन्ति खालामनो सानदों दिनै हाग्रामा महिलारि सारा जुदि बै समाव सरकार दानानै जुदि आंनो होआमोन एसे अनसुंथाइ होआमोन अब्ला 8 बिगा हायाबो थानाय नङामोन आरो आंनि जे गोथौ थांखि दङमोन जे गल्डेन जुबलि खालामगोन बे थांखियाबो जाफुंनाय नङामोन सिमां जागौमोन दा बिथाङा आंखौ सहाय खालामदों बेनि उनाव फैयै दा प्रमद बर' सार बिश्वजित दैमारिमोन आंखौ सहाय खालामदों अनाय मिहिनेश्वराबो खालामबाय प्रणब बर' सारनि थ्रुयैदि दा बेखिनियानो आंखौ सहाय खालामदों बा बिथांमोनखौ आं बावगारनो हाया बिनिखायनो दा आं गल्डेन जुबलियाव गासै समग्र जेसेबां मन्त्रि MLA दं EMGM MCLA दं गथायखौबो लिंजोबदों बाथौनि लिंदों थ' एसे आगोलाव बुंबाय आं बाथौनिबो लिंदों साहित्यनिबो लिंदों हनै जा फिल्म जगतनि मानसि लिंदों हनै हारिमुनि मानसि लिंदों आरो जोंहा दिनै बिदिनो बहुद मानसिखौ लिंदों आरो एसे बुंबावनो आरो लिंदों गासै संगठनखौ आं लिंदों जाहाथे रावबो गाज्रि मोना खिन्थु दा आं सानना दङ बे 14, 15, 16 तारिखआव आंनियाव सोर नुजाफैयो बेखौल'सो आं नेनानै दं जुदि फैयाब्ला मोना सानना लासिगोन जे आंनि प्रति गैया सोरबा मोनसेखौ अनसायनाय रावबो गैया हारिमुखौ रावबो मोजां मोना बेखिनिखौ आं बुंनो हायो नङा आरो जुदि फैयोबाथ' बिराद गोसोआ गोजोनबाय आंहा फैयोबा गेदेर रायजो राजाफोरखौ आं खुलुमनानै बुंदों गासैबो जाहाथे आंनि बे गल्डेन जुबलिनि सानाव नुजाफैयो थानाय जानायनि थाखाय जेबो सिन्था खालामना थानाय जानायनि थाखाय आं जायगा होगोन थानायबो होगोन आरो जानायबो होगोन गोजान होनो दा बिदिनो बाबा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया नंगौ चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय SI निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे सेन्टाराव सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो बे SI निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ नोंथाङा SI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन